दिनै आङो मधुराम बर' साबसिन फोरोंगिरि बान्था मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दा आंनि गुबै थङा जाहैबाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि गहपुर महकुमानि सिङाव आङो आलुफारा गुदि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि मावगासिनो दङ। दायो दाखाल बावैसो माने 22 जानुवारि खालि जिहेतु आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावबाय जे बेखौ नोंथांमोननि जि बिश्वनाथ आरो बे सनितपुरनि जि गामिफोर दङ बे गामिखौ सोसननाय जाबाय होननानै माबायदि मोनाखै दा बे थांनाय 22 जानुवारि अर्थात गणतन्त्र दिवस दिनाखालि जा मानगोनां आसामनि चिफ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जि घोषणा खालायबाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो माने बिनिफ्राय आरो आवगायबावगोन होननानै आं आसा खालामो आरो जिहेतु नोंथांमोननि बे गहपुर हालामनि गेजेराव गोबां बर' सुबुंफोरा बै समाव सोमावसारनायाव मुंख्लं जानो गोनां जादों। दिनै बिथांमोननि मुंख्लङाबो आत्मायाबो सान्ति मोनो होननानै सानो ना नोंथां? औ, बिथांमोना माने हादोरनि थाखाय हारिनि थाखाय नांनानै जे मुंख्लं जाबाय बिथांमोननि माने आत्माया जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै आं आसा खालामो आरो साबसिन फोरोंगिरि बान्था मोननानै बिदि थुलुंगानायखौ सोरनो बावनो सानदों? साबसिन फोरोंगिरिनि बान्था मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जाहाथे आङो बिनिख्रुइ साबसिन फोरोंगिरि जाबावनो हायो बेखौ आङो अबं गसाइनाव बोर बियो आरोखि। आं गुबुन फोरोंगिरि बिथांमोनखौबो आङो खावलायो जाहाथे जोंनि बर' मिडियामनि सोलोंथाइया गुन गोनां सोलोंथाइ जायो। बिनि थाखाय आङो गासै जोंनि आसाम हादोरनि बर' मिडियामनि बर' फोरोंगिरिजो बिथांमोनखौ आङो गुबै सोलोंथाइखौ होनो थाखाय आङो गुरै खावलायो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।